नांगौ नांगौ आंनो नोंनो सासे भलन्टियारा रिसेपसननि दुगायाव स्टेन्ड फेन फांखा मोनसे दङ बेखौ जौसाङाव लाबोनानै दोनफैदो आरो बार लानो हानाय बेब'स्थाखौ खालामनानै होदोंमोन बेयाव खमैब्लाबो गैयाब्लाबो जोंहा 500नि बारा जोंहा गथ'फोर फैयो ओमफ्राय जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोङो मिस्टार सामुएल बसुमतारी जोंनि एसएसपि जोंनि प्रमटार बिथांनि गेजेरजों गोबां जों इसोरनि बाथ्रा जों मोननो हाबाय आरो गोबां जों बेबायदि सोलोंनो हाबाय आरो जोंनि गथ'फ्रा बेबायदिनो क्लासनि गेजेरजों गोबां बेबायदि रोंनायखौ मोननो हाबाय सोलोंनायखौ मोननो हाबाय जोङो आयदा हिसाबै मोनदोंमोन जाहैबाय मोनसे मोजांथार मोनसे आयदा जोनोम जानायनि सोमोन्दै जोङो मोननो हादोंमोन जों जोनोम जानाया जोङो मानि थाखाय जोनोम जादों मोनसे देरहानो थाखाय मोनसे जोनोम बेखौ जों मोननो हादों जोङो मानो जोंनि एथ' मोजां बे संसाराव जोनोम जानायखौ जोङो मानो बेबायदि आलाय हाथाय हगारलाबायनो जों बेनि सोमोन्दै जों गोबां बे देरहानायनि सोमोन्दै जों मोननो हादों जोङो थिग बेबायदिनो जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा बेखौ लानानै गावनि जिउआव गावनि इयुननि फिउचाराव बेखौ बाहायगोन होननानै जों आसा थिदों आरो गोबां बेबायदि सोलोंनायखौ मोननो हादों बेनिखायनो जोङो हामबाय होदों आफा इसोरखौबो हामबाय होदों आरो जागायनायनिफ्राय जोबजासिम दिनैसिम जों बे हाबाफारिखौ मोननो हादों आरो लोगोसे दिनै जोबनायनि मुङाव नैबे बेलासि मुगायाव जोङो दसे जोंनि बे एकाउन्टखौ लानानै जोङो मोनसे इसोरखौ बाख्नायनायनि मुङाव जोंनि बे क्रुस सिनखौ दोननानै जोङो दसे रिलिफ खालामनो नागिरदों जोंनि बेबायदि मोनसे इसोरनि मोजां बे हाबाफारियाव जोङो मोनसे रिलिफ खालामनानै जों फैफिनगोन आरो बेवहाय जोंहा मोनसे प्राइज बेबायदि जोंहा होनाय जायो कमिटिनिफ्राय बेयाव जायफ्रा सोलोंनो हाबाय बेवहाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेबायदि प्राइज दङ आरो लोगोसे बेबायदिनो जोङो जायहा बेवहाय ग्रुप हिसाबै मोजां डिसिप्लिन लाखिबाय एबा बेस्ट स्टुडेन्ट बेबायदि जाबाय बेनो जोङो मोनसे प्राइज होनाय जायो जों बेखौ जों गिदिंखांनायनि उनाव जोङो मोनसे क्लसिं सेरेमनि जोंहा प्रग्राम दङ हाबाफारि दङ नै बेवहायनो जोङो जोंनि पेन्डेल सिङावनो जों बे हाबाफारिखौ लादों जोंहा प्राइजआबो गोबां जों बेबायदिनो बायनाय जाखाबाय जायफ्रा देरहाबाय जों बिथांमोननो जों बेखौहाय हरनाय जागोन दा बे समावहाय जोंनि आलासिफोरजों फंनैसो बेजों लोगोसे नोंथाङा नैबे प्रग्राम फैनानै नोंथाङाथ' गाहाय आलासि बेनि सोमोन्दै माबायदि माबायदि मोजां मोनदों बेखौहाय एसे फोरमायनो हागोन आंनि साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम सोंनाय बायदि आं बेखौनो फोरमायनो थाखाय सानदों जे गोबाव बोसोर दिनफोरनि उनावहाय आमथिका एरियायावहाय जे मोनसे CYDP प्रग्राम जादों बे प्रग्रामावहाय फैनानैहाय आं गमामायै आमथिका एरियानि गोबांथार उन्दै गथ'फोर लाइमोनफोर आरो बिमा बिफाफोरखौहाय बे मोनसे डेभेलपमेन्ट प्रग्रामावहाय फैनानै उन्दै गथ'फोरखौ गमामायै बबे बिथिङावहाय जौगाजानो लुबैयो एबा बेबादिनो बबे बिथिङावहाय देरहाजानो लुबैयो नैबे जोंनि जे मोनसे प्रग्रामनि टपिक बे टपिकखौहाय फैनायजों बाहागो लाफैनायजों बेबादिनो आङो गमामायै बिथांमोनखौहाय नोजोर होनानै मिथिदों जे डेफिनेटलि बिथांमोना जौगाजानायखौहाय लुबैयो दा बेनिखायनो आं फैनानैहायो आङो गोसोआवहाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो रंजादों उन्दै गथ'फोरनि बे प्रग्रामावहाय बाहागो लानायखौ नुनानै लाइमोनफोरनि प्रग्रामाव बाहागो लानायखौ नुनानै बिमा बिफाफोरनि प्रग्रामाव बाहागो लानायखौ नुनानै बिनिख्रुइ बांसिन जाय बे आमथिका एरियानि जोंनि जे बेप्टिस्ट चार्चेसफोर जेसेबां दङ आरो चार्चेसफोरनि जेसेबां लिडार्सफोर दङ बे मोनसे मोजां प्रग्रामखौ मोजां अर्गानाइज खालामनायनि थाखायबो आं जों गोसोआव जोबोद मोजां मोनदों आरो बिथांमोनखौ आङो साबायखर होदों हामबायसै सार